बे UPPL नि Mwswo Dambra बे माबाया एस जकिं ना मा नाम Mwswo Dambra नोंहा आंखौ बुंनो हानाय जेबो राइट गैया बे आंनि पलिटिक्सनि डायलग दम दङब्ला फैनो आंखौ गाग्लिनायनि खोथा बुंदोंना सोर नोंलाय दामब्राया नोंसो जुदि बे UPPL नि मोसौ सारोन एस जकिंआ जुदि ससियेल मिडियायाव फैबावनांगौबा बेखौ गाग्लिजोबगोन बिराद दम होनानै बुंदोंमोन ना नोङो आजिखालिनो आदा बुजा UPPL नि फेस सालायग्रा नायनि आंबो बेथा सैमानि फिसा बे बुंदों जे बियो दिफेन बर'आ जुदि जेनोब्ला बियो ससियेल मिडियायाव फैया होनना बुंदोंमोन बे UPPL नि मोसौ सारोना खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासिखौबो बराय हरनाय जाबाय दिनैहाय नोंथांमोननि गेजेराव आं गोदान भिडिअ लानानै फैलायबाय आरोना नोंथांमोननि गेजेराव आं मोनथाम आपडेट लानानै फैदों दिनैहाय गिबि आपडेटआनो जादों दा एसकिं बिथांनि माने भिडिअआ गोबां भाइरेल जागासिनो आरोना दिफेन बर' सारा इलेक्सनाव जेनोबाथाय बिथाङा माने भिडिअखौनो बानायला ससियेल मिडियायाव जेबो भिडिअ बानायना आपल'ड होला बेबायदि खोथा बुंनाय भिडिअआ माने भाइरेल जागासिनो दा बे भिडिअखौ लानानै जन काrzee बिथाङा माखासे खोथा बुंदों आरोना दा नोंथांमोना बिथांनि बुंनाय बाथ्राफोरखौ खोनासंलांदो दिफेन बर' सारा जेनोब्ला नैबे एस जकिं बयजोंबो सिनायजानाय एस जकिंआबो मानाव गेदेर दिफेन बर' सारा जुदि जेनोबा उदालगुरियाव हा जुदि जेनोब्ला आंखौबो नोङो थैजासिम बे ससियेल मिडियायाव आरो माब्लाबाबो नुनाय नङा नोङो लिरनानै दोन फंबाय दिनैनि तारिखआव दिनैनि समखौ नैबे मोनाबिलि समखौ बे UPPL नि Mwswo Dambra बे माबाया एस जकिं ना मा नाम बे Mwswo Dambraया बुंदों मोसौ सारोना एस जकिंआ बे बुंदों जे बियो दिफेन बर'आ जुदि जेनोब्ला बियो ससियेल मिडियायाव फैया होनना बुंदोंमोन बे UPPL नि मोसौ सारोना जुदि बे UPPL नि मोसौ सारोन एस जकिंआ जुदि ससियेल मिडियायाव फैबावनांगौबा बेखौ गाग्लिजोबगोन बिराद दम होनानै बुंदोंमोन ना नोङो दिफेन बर'आ जुदि जेनोबा ससियेल मिडियायाव फैया होननानै दे नों मोसौ सारोन UPPL नि Mwswo Dambra सारोन नायनि आंबो नोंखौ बेथा नों जुदि फैयोबा नोंखौ गाग्लिगोन बेथा सिदा खोथा नोंनि भिडिअ रेकर्डआ जोंनाव दंजोबो नों दिफेन बर' जेनोबा नों ससियेल मिडियायाव फैया होनदोंमोन ना मोसौ सारोन UPPL नि आजिखालिनो आदा बुजा UPPL नि फेस सालायग्रा नायनि आंबो बेथा सैमानि फिसा लोगोफोर नोंथांमोनाथ' जन काrzee बिथांनि बुंनाय बाथ्राखौ खोनाखांबाय नङा होनबा बिथाङा मा बुंदों दा बे भिडिअखौ नुनानै एसकिं बिथाङाबो रिप्लाइ होफिनदों आरोना गावनि फेसबुक पेजआव नोंथांमोना बिथांनि बुंनाय बाथ्राखौबो खोनासंनांग्रोदो Mwswo Dambra नोंहा आंखौ बुंनो हानाय जेबो राइट गैया बे आंनि पलिटिक्सनि डायलग दम दङब्ला फैनो आंखौ गाग्लिनायनि खोथा बुंदोंना सोर नोंलाय दामब्राया नोंसो आंजों जन काrzee आंजों फै हो नै आंजों फै माखौ लानानै सों लेबेल मारदों नोंलाय देरहाबाय नोंथांखौ जोङो देरहानाय हिसाबै जों मानिबाय बिपिएफआ देरहालांजोब्बाय हो माखौ लानानै नोङो गाग्लिनायनि खोथा बुंदों बे बुंनो हानाय राइट अथ'रिटिखौ नोंनो सोर होदों बे आंनि पेज आंनि चेनेल आङो बुंनोबो हागौ आङो ओंखाराबो जानो हागौ नोंथाङा बुंनो सोर दा लोगोफोर नोंथांमोनाथ' खोनासंखांबाय नङा होनबा दा नैथि आपडेटआव दं जन काrzee बिथांनिनो आरोना जानांगौ बिथांनि भिडिअआव माने माखासे फैलाजे बरगयारी सारनि माखासे सापर्टारफोरा बिथांखौ कमेन्टआव इदिनो बायदिसिना बुंहरदोंमोन जानांगौ आरोना दा बे बाथ्राखौ लानानै जन काrzee बिथाङा माने फैलाजे बरगयारी सारनि सापर्टारफोरखौ भिडिअनि गेजेरजों माखासे खोथा बुंहरदों आरोना दा नोंथांमोना बेखौबो खोनासंना लाग्रोदो खुलुमबाय बयखौबो दिनै इलेक्शन रिजाल्टनि बोथोर आं दिनै भिडिअ लाबोनाया जाहैबाय सोरबा जेननाय सोरबा जेनैखौथ' आं बुंला जायखिया मोनसे खोथाया जाहैबाय बै मानास समस्ति बेवहाय माखासे गथ'फ्रा फेसबुक पेज सालायग्रा सोरबा फेसबुक एकाउन्ट सालायग्रा बिसोर गथ'फ्रा बुंदोंमोन नालाय जोंनि जायगायाव खैलाखौ फेजेननो हानाय दम गैया होननानै दा बे मोसौ सारोनफ्रा बबे जायगायाव खारनानै दं आंनो बेखौसो नांगौ लाजिनाय गन्थं दंना गैया नोंसोर मुर्खफोर बे UPPL नि जाम्बा मुर्खफ्रा
बे देरहागोन होननानै बुंनाय खैलाखौ देरहागोन होननाय बुंनाय मानसिफ्रा बहा खारनानै हाबसोनानै दङ ना इउपिपिएलनि मानसिफ्रा गन्थं गैया नामा लाजिनो रोङा नामा फेसबुकआवल' देरहाग्रा नोंसोरो मूर्खफोर बहा दं खारनानै बे तामुलपुर समस्तिनि मानासनि बाक्सानि आंजों बे हेबहरग्रा बे गोरलै गोरलै गथ'फोर बे मोसौ सारोनफ्रा बहा खारनानै दं लाजिनो रोङाखै नोंसोर इउपिपिएलआ दासो गोरलै कमला बैसो दासो नोंसोर पलिटिक्सआ मा बुस्थु नोंसिनि माथायाव सारेनानि मोनसे माबाबो गैया नलेज गैया नोंसिनाव माथायाव इउपिपिएलआ हाग्रामा सारजों 25 बोसोर टिउसन लाफै बिनि उनावसो पलिटिक्सआव ओंखार मूर्खफोर लाजिनाय गैयाबा ओंखारफिन दे दिनै सोरबा दे फेसबुकआव पेजाव लाइभ होनानै सोरबा बुंफैदे आंजों टाक्कार होग्रा सोरबा दंबा फैदे जाम्बाखिफोर साला लोगोफोर थामथि आपडेटआवनो दं बिश्वजित दैमारि सारा देरहाखांनायनि उनाव मिडियाफोरा सोंनायाव बिथाङा मा फिननाय होखो भिडिअनि गेजेरजों मा खोथा बुंलांखो बेखौ नोंथांमोना खोनासंलांनो गासिबो मन्थ्रि जाब्लाथ' नोङो गासै आसामनिनो खामानि मावनांगोन आरो बेजों लोगोसे स्पेसियेलि माने बड'लेण्डनि थाखायथ' खामानि मावखानांगोन गासिबो जेसेबां जेफोर जोंहा माने मावनो गोनां जानानै दङ आरो बरफ गोरोबथाफ्रावबो जेफोर बाथ्रा होदोंमोन सेन्ट्रेल गभर्नमेन्ट स्टेट गभर्नमेन्टआ बर'फोरनि एलेकायाव माने माबा फसंथान गायसननायनिफ्राय लानानै बायदिसिना बेफोर खामानिफोरखौ बोरै जोङो मावफुंनानै रायजो राजानि थाखाय मोनसे माने लाबालाब खालामनो हायो बेखौनो नाजानांगोन जिउआनो बेनो खामानि मावलांबाय थानांगोन आरो खामानि होननानै बुङोब्ला जोंहा उपेरा खामानिया बेखिनि थादेरबाय जे जोंनि सोमावसारनायनि गेजेरजों सेन्ट्रेल गभर्नमेन्ट आरो स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय जेफोर जों मोनदों बेखौ जाहाथे रायजो राजानि माने खामानियाव फैनाय रोखोमै जों जाहाथे मावफुंनो हायो दिनै बड'लेण्ड माने जिथु गोहो मोनदों आरो जिखिनि फान्डफोर मोनो आरो जिखिनि डिपार्टमेन्ट मोनदों बेजों बोरैहाय माने बड'लेण्डआव मोजाङै रायजो राजानि जौगाखांनायनि खामानि मावनो हायो बेवहाय रायजो सरकारनिफ्राय मा मा मदद नांगौ आरो बे मददफोरखौ बोरै माने खालामनो हायो बेखौ बिटिसिनि जोंनि मानाव गेदेरसिन हाग्रामा महिलारि बिथांजों सावरायलायनानै बिथांमोना जेरै लुगैयो बेबायदिनो खामानिखौ आं मावलांनो नाजागोन बेयाव आं अलरेडि आंनि आगोलावबो पानेरि समस्तियाव बे जेंनाया दङमोन आरो दा बे हिसाबै आङो माने माखासे एक्सपार्टफोर आरो इन्टारनेसनेलि जेराव साक्सेसफुल माने जानाय माखासे प्रजेक्टफोर दं प्रग्रामफोर दं बेफोरखौ आङो माने अलरेडि जगाजग खालामगासिनो दंमोन आगोलावबो आरो बे लाइनजोंनो नायनानै बोरैहाय जोङो जोंनि बे मैदेरनि जेंनाखौ एसेब्लाबो मानसिफ्रा बिनिफ्राय रैखाथि मोननो हानायनि जों राहा लानो हायो आरो बेबायदि मा रोखोमनि प्रजेक्टआ जोंनि जायगायाव आरजाथाव जागोन जोंनिया जाहैबाय जिअग्राफिकेल माने एरियाबो भुमखौराङारि जिथु एरिया ओनसोल बेबो जोंना थिग नङा बेयावनो हाग्रा बेयावनो गामि माने बेबायदि जाजोबनाय बेवहायनो लामा बेवहायनो दै ओंखायनो गोबां जेंना बेवहाय मोनसे सिमाखौ थि खालामनोबो नाथाय जोङो गोदान टेक्न'लजिनि गेजेरजों माब्रैहाय होमब्लाबो माने जुनाद आरो मानसिनि गेजेराव माने एसे फारागथिखौ लाखिनो हायो बेबायदि माखासे प्रजेक्टखौ जों मावनांगोन आरो आं बेखौ जेरैखि जायाब्लाबो नाजागोन बेबो आंनि मोनसे मावनो गोनांनि बेलायाव गिदिर मोनसे आयदा बे दरखार दं खारन जोंनि इक'नमिया बिनि सायावनो सोनारो बड'लेण्डनि इक'नमि आरो बिसेसकरि तामुलपुरनि जिथु इक'नमि जिथु रांखान्थि बे सिमायाव थानाय हिसाबै जोंहा मोनसेथिं खाफाल गोनां नाथाय बिनि थाखाय जों गाव गावबो बयबो गोसो होनांगोन बे बेलायाव ओंखायनो सेन्ट्रेल गभर्नमेन्टजों माने सावरायनानै आरो मा मा खाबु जोंनो होनो हाथावथाव बेवहाय आरोखि बर्डाराव बेखौ नायनानै प्रजेक्ट माखासे जों थिग खालामनो हायो आरो निस्सय आं सानो बेफोर जागोन मोनसेया जाहैबाय दा इन्टारनेशनेल बर्डार हिसाबै भुटान आरो इन्डियाया भारत आरो जोंनि भुटान बे मोननैयाबो गोदान गोदान माखासे नेमखान्थिफोरखौ लानानै माने हाबनाय ओंखारनाय बेवहाय कास्टमनि जिथु सिस्टेम बे सिस्टेमाबो जोंहा खुनु इनफ्रास्ट्राक्चार गैयाजासे सुबिदाजनक जायगा गैयाजासे मावनायनि थाखाय मोननैबो नोगोरारिया गोबां उसुबिदायाव गोलैदों आरो गिबियावनो आं सानो जे बेयाव मोनसे सिमा हाबलाय ओंखारलायनि बेलायाव
मोननैबो सरकारानो मोनसे गोरलै बेबस्था खालामनायनि मोनसे राहा दिहुननांगौ मेकानिजम दिहुननांगौ जेराव भुटानाव हाबनाय ओंखारनाया भारतारिनि थाखायबो आरो टुरिस्टफोरनि थाखायबो आरो भुटाननि मानसिफोरनि थाखायबो गोरलै जायो होमबासो टुरिस्टआ बेजों सोमोन्दो लाखिनानै जोंनाव मानसि फैगोन खस्थ' मोनोबा रावबो फैनाय नङा गतिके नायनि दा MLA ल'सो जादों गतिके बे हिसाबै जायगानि जों हाबाफारियाव बेफोरबो दंफायो बे हिसाबै जोङो माने बबे बिफानजों बे सोमोन्दो गोनां माखासे हाबाफारि जों लानो हायो बे मथे आवगायलांदों होमबा लोगोफोर नोंथांमोनाथ' भिडिअखौ गासिबो नायलांजोब्बाय नङा होमबा दा बे भिडिअनि सायाव नोंथांमोना मा कमेन्ट खालामनो सानो नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय आरोना आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार खालामनायजों लोगोसे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर गोजोन्थों